जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौ बेनो जे हाथियार होनबा बे नङा जे जोङो AK-47 गुलि बारुद हाथियार नङा नाथाय जों कलमनि आयेननि हाथियार जोंहा गोरा हाथियार दंखायो बे BTC 6 सिडुलानो गोरा हाथियार जोंनि थाखाय खुलुमबाय बयखौबो बे मोनाबिलि समाव आङो मोनसे गोनांथार खौरां लानानै फैलायबाय रायजोफोर बे सुंद' आपडेटआ जों बर' हारिनि थाखाय गोनांथार होननानै आङो सानो बर' हारिया मा खहा जानो थांगासिनो दङ फैबाय थानाय समाव मा खहा जाहैगोन आरो माबायदि थासारिजों मोगा-मोगि जाहैनांगोन पंकज इस्लारि सारा बिटिआरनि EM रन्जित बसुमतारिनिसिम मा खावलायदों बिथाङा बिटिआर सरकारनिसिम मा खावलायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला अब्लाना गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन गोजोननाय थाबाय दिनै जोङो बिसेस मोनसे आयदानि बिसयै जे जायगायाव जोङो प्रेस मिट खालामनो बा नोंथांमोनखौ लिंहरनानै जों प्रेस मिट होदों बेनि खारना जाहैबाय दाख्लैसो 4 तारिखआव BTC सरकारा होनाय केबिनेट डिसिसन लानानै गरखाफोरनो गरखा सार्टिफिकेट होनाय नेपालिफोरनो गरखा सार्टिफिकेट होनाय बिनि सायाव जोङो गोबां जोङो साननांगौ जानानै फैदों बे रायजो राजाफ्रा जोंनि सायाव सोंथि सोंदों जे नोंथांमोना ट्राइबेल राइट्स प्रटेक्शननि राइटनि जानानै बिनि सायाव मा थांखि लादों बे बुंनायाव जोङो मिडियायाव फैनो गोसो गैयामोनबाबो जों दिनै रायजो राजाफ्राबो जाहाथे मिन्थिनांगौ मिन्थिनायनि थाखाय जे BTC सरकारा मा डिसिसन लादों बा बिथांमोनहा गावसोर निजे लादोंना गुबुनजों खालामहरजादों बिनि सायाव जोङो बिथङै मिन्थिलायनो थाखाय जोङो बे आयदाखौ लानानै दिनै मिन्थिहोनो लुबैदों जे जोङो बे नटिफिकेसननि सायाव जोङो 8 तारिखआव जोंनि CM प्रमद सारनो जोङो मेम'रेन्डाम होबाय बे मेम'रेन्डाम होनायनि मोनायावनो जोङो मोनाबिलियाव जोङो नोंथांमोननि मिडियानि थ्रुआव जोङो इउटुबाव नुनो मोन्दों जे EM रन्जित फेरेंगा सार बिथाङा माखासे स्टेटमेन्ट होदों जे गरखाफोरनो बेबादि नेपालिफोरनो गथाय नेपालिफोरनो होनाय जानाय नङा बे सार्टिफिकेटआ मात्र माखासे गरखाफोरनि जायफ्रा प्रटेक्टेड बिसोरनोल' होनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों नाथाय बाथ्राया बेसो जे बे जिनिसा जाय प्रटेक्टेड बा जायहा जोंहा एक्जिस्टेन्स थाखानाय दङ जायहा बेखौ बनाफाइड सिटिजेन होनदों बा जायहा BTC 6 सिडुलनि BTC दानायनि सिगांनिफ्राय दङ बिसोरखौ जेरै राइटजों मोननो बे मोनगासिनो दङ नाथाय बे नटिफिकेसनखौ होनांगौ खारना मा बेखौसो जों कुइसन खालामो जे बेखौ मानो होबावनांगौ जादों बे जिनिसा सोलिबोगासिनो दं जायहा BTC बासिन्दाखा बियो बिसोरनि थाखाय जेबो उसुबिदा गैया सोरबा बेंगलियानो जा सोरबा नेपालियानो जा सोरबा मारवारियानो जा बिहारियानो जा बिसोर मोनगासिनो दंखायो नाथाय बेखौ होबावनायनि खारना मा मानसिफोरखौ माने कनफिउज खालामदों कनफिउज खालामनायनि खारना बेनो जादोंमोन मा जे बिसोर मोनोब्ला उननि बेलायाव आरो बिदिबा जोंहा गिनांगौआ बिसोर गरखाफोरखौ नेपालिफोर जायहा माने गिदिर राष्ट्र दंखायो गिदिर देश दंखायो आरो गोबां नेपालिफ्रा जुदि फैनानै जेन' बे प्रटेक्टेड जानानै जुदि जोंनि हा हु लायोब्ला बिनि उनावबो सोरबा राजबंसियानो होन सोरबा मदासि सोरबा गुबुनफ्राबो होनगोन जे जोंबो बाहायनो बासिन्दाखा जोंनोबो बेबायदि प्रटेक्टेड नांगौ होननानै दिनै जों कुइसन खालामो नेपालिफोरनो मानो प्रटेक्सन नांगौ बिसोरो जे मोननांगौ मोन्थायखौ मोनगासिनो दंखायो BTC आवबो बे एखे मोन्थायखौ मोनगासिनो दंखायो नाथाय BTC 6 सिडुला जाहैबाय जोंनि बर'नि थैजों बाहाय प्रटेक्सन गैला हाजार बर'नि जोहोलावजोफोरनि बिमा बिफा जोंनि फंबाय बिनानावफोरनि थैजों बानायनाय बे BTC 6 सिडुला BLT सुथिजों जानानै जों 6 सिडुल बानायनो हाबाय बेनि थाखायनो जोङो जेल' ट्राइबेल बेल्ट ब्लक दंखायो आसाम लेन्ड एन्ड रुल एक्टआव बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआवनो बेनिफ्राय गोख्रोंसिन खालामबावनानै बे 6 सिडुलखौ होनाय जादों BTC माने बर'फोरनो स्पेसियेलि बर'फोरनि थाखाय 6 सिडुल बियो कार्बि आंलं कार्बिफोरनि थाखाय डिमा हासाव डिमाफोरनि थाखाय गार' हिल्सआव मेघालय गार'फोरनि थाखाय बेबायदि दङ गार' खासिफोरनि थाखाय बेबायदि गावबागाव जाथिनि थाखाय मोनसे होनाय दा दिनै जों बुंनो हागौ दिनै बेवहाय जाय अरुणाचल बादि बिसोर माने 6 सिडुल बिफिनदों जाय मणिपुरनि गावसोरनि देशखौ सालायगासिनो दं स्टेटआ बिसोर दं माने बिसोर बिफिनदों दिनै सोनम वांचुकआ दिनै माबाखौ लादाखखौ मोनसे इउनियन टेरिटरि होबाय
이윤 토리들이 허시यावबो बिसोर जोंनि इउनियन टेरिटरिजों साफिसियेन्ट नङा जोंनो 6 शिड्युल नांगौ मानो होनबा इउनियन टेरिटरि मोनब्लाबो जुदि बाहाय 6 शिड्युल बा प्रोटेक्टेड थायाब्ला बिसोरनो हा हुखौ बायजोबगोन होनबा दिनै लादाखिफ्राबो गोमाजोबगोन नोंखायनो सनम वांचुकआ बाहाय फैदोंमोन जोंनि बिटिसि 6 शिड्युलानो स्ट्रंगेस्ट 6 शिड्युल होननानै मानो होनबा बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनि ट्राइबेल एरियायाव बा जोंनि प्लेन्स एरियायाव खालामनाय जादों खुनु इन्डियायाव गैया दा बिथाङा बेवहाय जोंनि माबा मोनसे फेस्टिभेल जादोंमोन बेवहाय गौरांबै पार्कआव कालचारेल कमप्लेक्सआव कालचारेल एन्ड इडुकेसनेल कालचार मोनसे माबायाव फेस्टिभेलाव बाव फैदोंमोन बेवहाय बियो 6 शिड्युलनि माबाफोरखौ बेवहाय लाना फैदोंमोन बियो स्टाडि खालामफैदोंमोन नाथाय जोंनि बिटिसिनि सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारि जोंनि अफिसारफ्रा बिथांखौ मोजां हेल्प खालामहराखै बिथांनो मोजां रिप्लाइ हराखै बिथांखौ मोजां माबा खालामाखै जायनि थाखाय बिथाङा सेटिसफाइड जालाङाखै जे बिथाङा जे 6 शिड्युलखौ 6 शिड्युलसो मोनसे ट्राइबेलफोरनि थाखाय प्रटेक्सन होनायनि थाखाय मोनसे गोरा आयेन बे आयेनखौ बिथाङा मिथिलांनो लुबैदोंमोन बा जोंनि बिटिसिखौ स्ट्रं होनना मिथिनायखाय बिथाङा फैदोंमोन नाथाय बिथाङा सेटिसफाइड जालाङाखै जों बेखौ मिथिनो मोन्दों दिनै बिटिसि 6 शिड्युलाव जोंनि थाखाय रोखा होखानाय दंखाथारो जे बियो ट्राइबेल बेल्ट ब्लकआ थासे थानानैबो बे जायगायाव नन ट्राइबेल एरिया दङ माने बेल्ट ब्लकनि बाहेरा दङ बे जायगाखौ प्रटेक्ट बे जेला 6 शिड्युल जाबाय बे गासै बिटिसि 6 शिड्युलाव खुनु बाहाय दस्रा प्रटेक्सन मोना बेवहाय खुनु गरखाबो मोना खुनु नन ट्राइबेलानो मोना दा बेवहाय जोङो गुरखाफोरनो सोदेरनानै प्रटेक्टेड क्लास गैला बेवहाय बेबायदि प्रटेक्टेड क्लास होनो मोना नाथाय बेखौ बोरै होखो सोरनि इनभेस्टिगेसनाव सोरनि कनस्पिरेसियाव बिथांमोना रन्जित सार बिथांनिफ्राय जों बिथांनि बुंनायाव मिथिनो मोनो जे बिथाङा बेखौ होनो हाया होननानै बुंखाबाय होनो हायसेयाव जे बै नटिफिकेसनखौ जे होनानै बिथांमोना खालामदों बेखौ माने बासिल'नांगौ जोंहा मा दरखार दं गरखाफ्रा उमुक मुगासो गरखा बिसोरनो जों होगोन बिसोरनो जों होआ नेपालिफोरनो बेखौ जोंहा बासिनांगौ दरखार गैया मोना जोंनियाव बिथांनिफ्राय जों मिथिबाय होनबा बिथांमोनहा सोरजोंबा सालाय हरजानाय लामा जोंहा बेखौ गिनांगौ जानानै थादों नोंखायनो जाहाथे बिथांमोनहा बेखौ जोङो मिथिगौ फेरेंगा सार बिथाङा गावबो मिथिगौ जे गोबाव समनिफ्रायनो दिनैसिम 4 बोसोर जाबाय बेखौ होआखै होबथानानै दोनबाय थाखादों फाइलखौ होबथानानै दोनबाय बेखौ होनो हाया नाथाय दिनै बे समाव होनायनि खारना मानो होदों होनो हाया होननानै मिथिखानानैसोयावबो मानो होदों नै बेहा जोंहा कुइसन जादों बेनिखायनो जाहाथे बे जिनिसखौ खालामा मानो होनबा बे जिनिसखौ खालामोब्ला जोंनि थाखाय गिथावना जागोन बेनिखायनो जों बे 6 शिड्युलखौ बे 6 शिड्युलखौ बासायना लाखिनायाव बर'लेण्ड 6 शिड्युल बर'फोरनि थाखाय 6 शिड्युल बे 6 शिड्युलखौ जों बासायना लाखिनायाव जोङो कमप्रमाइज खालामा बिथांमोनहा जाहाथे कमप्रमाइज खालामनाङा बिथांमोनहा बे सार्टिफिकेट होनायखौ बिथांमोनहा बातिल खालामनांगौ बेखौ बिथांमोनहा उइथड्र खालामनांगौ आरो खुनु जाथिनो जोङो 6 शिड्युल एरियायाव होनो हाया जायनि थाखाय जोङो बेखौ आयेनजोंबाबो जों थांगोन नोंखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो जोंबो हाथियार लानांसिगौ बेनो जे हाथियार होनबा बे नङा जे जोङो AK-47 गुलि बारुद हाथियार नङा नाथाय जों कलमनि आयेननि हाथियार जोंहा गोरा हाथियार दंखायो बे बिटिसि 6 शिड्युलानो गोरा हाथियार जोंनि थाखाय बेवहाय नांनो थाखाय बयबो संगठनफ्रा फै जायनि थाखाय जों बुंदों जे बेखौ जोङो नांगोन आरो बे हाथियारजों जोङो दावहा नांगोन आरो बेवहाय जोङो खुनु गुबुन हारिफोरखौ जों बे जायगायाव जोंनि मानोबा जोंहा जेबो उफाय गैया जोङो दिनै खारै भुटान बर्डार सेरावल'सो जोङो गुबुनफोरबायदि जोंहा गोबां दस्रा देश थानाय दस्रा रायजो थानाय जोंहा बेबायदि गैया जों बहा थानो जोङो सोरबा बेंगलि सोरबा बांगालफोर बा सोरबा नेपालिफोरखौ जों रिकुवेस्ट खालामनांगौसो जोंखौ अनदो जोंखौबो थांनो हो जे जोङो 6 शिड्युलाव जों जख्रबसेल' बर'फोर बेवहायल' जों थांनानै थानो थाखाय जोंनो हो जोंखौ मानो उल्थां फाल्थां दिनै जोंनि कनस्टिटिउसनखौ मानो उलट पलट खालामनो नागिरदों जोंनि 6 शिड्युलखौ मानो उल्थां फाल्थां माने सेर खालामनो नागिरदों बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगौ बेनिखायनो आङो खावलायो जों बयबो जाहाथे बिनि सायाव सांग्रां थायो आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बेखौ मावा जोङो प्रमद सारखौ फेरेंगा सार बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनि बे हानि सायाव 6 शिड्युलनि सायाव जों रायजो सेपारेट स्टेट मोनाबाबो जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआल' बे जोंनि बे 6 शिड्युला जाहाथे थांनानै थायो 6 शिड्युलखौ जों रैखा खालामनानै लाखिनो हायो बेनो जोंनि रायजो बेहायनो जों गोजोननाय मोनगोन नङाब्ला जोंनि बे 6 शिड्युलाव जोंनि गामियाव जुदि जों गुबुन हारिफोरखौ सोनानै लायोब्ला बे जोंनि थाखाय गिख्रंथाव जागोन दिनै मजाबारिनि केसनि बिथाङा बुंदों मजाबारिनिखौ दासिमबो नंगौ हाग्रामाया होआखै जानो हागौ हाग्रामायाबो होआखै दिनै हाग्रामाखौ होननानै 17 बोसोर होआ जोंबो होआ होनना बुङोब्ला दा दिनै बेहायबो जोंबो होआ बे होयियाव बिदि लालायोबा जानाय नङा
दिनै बिथांमोनजों कमप्रमाइज मानो खालामनो नागिरदों बिसोर माबेनिफ्राय फैदों माहानिफ्राय फैदों बिसोर जुदि बिनि बासिनो थाखायबा बिसोर न' दोनबोयोबा बे बिटिसिनि मानसिखा बिसोरखौ जोङो हिउमेनिटि ग्राउन्डआव दोनफिननो होननानै बुंदोंब्ला बनाफाइड स्टेट होननानै बुंदोंब्ला बिसोर बे जायगायाव दङ बे जायगा जाय जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिननो हायो बिथांमोना जेरै जोंनिखौ सान्तिपुराव बिथांमोना हाग्रानिफ्राय होदों बिसोर गामिनिफ्राय फैदों जाय गामिनिफ्राय फैदों बे थांफिन दिनै होहरबाय जोंबो मोजां मोनदों हाग्रायाव हाबनायखौ होखांनायखौ बर'आनो जा हारसायानो जा होहरनायखौ जों मोजां मोनबाय जे प्रटेक्ट जानांगौ हाग्रायाबो दिनै होहरबाय बिसोरखौबो जुदि होयोब्ला बे जोंनि न'आव हाबफैनानै थानाय सिख'नानै लाफैनाय बिसोर इनक्लुजारखा बे इनक्लुजारखौ जुदि बिसोरनो जायगा होयोब्ला बा गुबुन जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि नङै माने ट्राइबेल नङै जायगायाव जोंनो बिटिसियावनो जुदि दोनो होनोब्ला गुबुनफ्राबो होनगोन जे जोंखौबो दोनदो जोंबो बिटिसिनि आवगायनिफ्रायनो दङ जोंखौ दोनदो होमबा बेखौ जों बिराद गिदिर भुल खालामनानै जागोन बेनि सलुसनखौ उनाव जोबनायावबो जों खालामहैनो हानाय नङा बे इनक्लुजारफ्रा मोना बे इनक्लुजारखायनो बिसोर जोंनाव हाबफैदों इनक्लुजार नङाबा बिसोर गावनि गामियाव थांगोन बेनिखायनो रन्जित सारखौ जों बुंबाय जे बियो जाय जायनिफ्राय फैदों थांदों बेवहाय खुनु कमप्रमाइसनि खोथा गैया बेजों कमप्रमाइस खालामोब्ला बिसोरजों कमप्रमाइस खालामबा मुजाबारिजों कमप्रमाइस खालामबा अल बिटिसिआव जों कमप्रमाइस खालामजोबनांगोन होमबा जों नाख्रेबजागोन बेनिखायनो रन्जित सार बिथांखौ रिकुवेस्ट खालामो जे नोंथाङा बे कमप्रमाइसजों बे खोथा गैया बिसोर माबेनिफ्राय फैदों थांफिननांगौ मानो होनबा इनक्लुजार बेवहाय दिनै इनक्लुजार खालामनायनि थाखाय जोंहा बेवहाय हामदर्दि जानांगौ बा जोङो बिसोरखौ अननांगौ बे खोथा नङा जोंनि फिउचार बिदिबा जोंखौ सोर अनगोन जों बहा थांनानै थागोन जों बेखौ नाहरगोन जों होनबा जों दा बे 10 बोसोरनि उनाव जोंनि फिसा फिसौआ मिथिया बेफोरखौ जों दा आन्दलन पिरियडआव मोननायखाय जों बेखौ मिथिगौ नाथाय उननि बेलानिया जेब्ला मिथिया नोंसोरना नै आवगायनि लिडारफ्रानो आवगायनि दैदेनगिरिफ्रा जेबो खालामलाङाखै बेबायदि बिदिखासो होमबा जों मा जाहैगोन जोंनि फिसा फिसौफ्रा मा जाहैगोन उननि जायगाया मा जाहैगोन बे सिन्थाखौ लानानैसो जों दा बे जिनिसखौ जोङो इनिसियेटिभ लानांगौ जादों बायद'था जादों जोङो बेनिखायनो रिकुवेस्ट प्रमद सारनाव रिकुवेस्ट जाहाथे बेखौ बे गिदिर भुलखौ हानिखौ कमप्रमाइस दा खालाम दस्राखौ कमप्रमाइस खालामबाबो हानिखौ कमप्रमाइस दा खालाम जों बेखौल' रिकुवेस्ट खालामो बेनो आंनि खावलायनाय